आयै सावरि दोनाखै। दे। या गबाय आयै। इमान गोबावनि उनाव अरदाबाव संनायदों आं बा। सुपारिया नै जालालै। नै दिंखियाबो जेव जादोंलायो नै। ओमफ्राय इखो सेटेप खालामनोसै। नै लोगोफोर, दिंखिया सायदो खाना जानो। बैसागुनि मोसानायखौ दिनैसो जानायदो बयलारदो। ओमफ्राय नैबे सुपारिनि थाखायसो इयो मासे, मानै, माथाम, माब्रै, माबा, सय, सात, आठ, नौ, 12टा बयलार। नै दिंखियाबो जेव जादोंलायो नै। जागोन जों, थेवबो लगायनासो होगोन नायाव गारा। अ बेनोथ' दिनैसो फार्स्ट खाथ' र'। दिंखिया सायखांबाय, सायखांनानै सुना दोनबाय। माबा गांफुदो बयलारनि दाख्लि नायनि नै पेटला पेटला जालायलायदों। ए नैबे बायख्लाबलायबाय बिस्रा। ओमफ्राय नैयावबो दंबावो गोदानो थाखाय। नैथिं आलु लेमबाय थादो, आलु ओइथिं पियास। फैसा बेग लालाय। दे। साफायनो जाबाय दं। नै आयै गुस्लायसोदो। खामफ्लायानो खेंख्रा, खामफ्लायखौनो खेंख्रा। नै इयावनो गोलैलायबाय आं। बिथिं टाख्लिया थुखैबाय थादो। ओमफ्राय साबोन दोनाखै बुदा होलै खेबसे। टाख्लिया साफा जाबाय दे। गासै 12टा बयलार। सिं। दे जब्ला लकेल दाउआ नै नै मासेया गबाय। आयै नांखाबायहाय। नै लकेल दाउ बुरखा बायदिसो नुदो। लकेल सासे दोङो जोंनिया बयलार जायै। नै ओमफ्राय दाउ माबा बायदि नुदो, मा दाउ होनो, हाग्रानि दाउ। ओमफ्राय गोदाखाङाखै बाजै, नोंनिया देन्जारलै। गोरनायाव बयनिबो गोरनायाव माला। होगोन आङो माला आलाय आलाय। नै बाजिनि खामानिया एसे। ओइ आफाना आलायना होगोन आं। बिबुनि माला होनलायलायनाय। गोदाखांबाय मोजां बेदरा। ओमफ्राय इथिं ओमफ्राय नैबे बिखा बिखा अ सुपारि। एबार लोंनिसै स्प्राइट। खामानि मावग्राफोरनि इयो बेदर गोदानाय, दै रोगानाय, मैगं लेमनाय। दुगैनो टाइम मोनथ'वाखै आंहा। नै फालौ बाथोन। ओइ नै बेदरनि थाखाय देगासिनो। थबसिजों देबा गोथाव जायो, मेचिनजों देया। ओमफ्राय संबाय थानायखाय खिथियो। थिं ओइ नै बाजैया एवगासिनो। बे मा आया नै नै आरो दंबावो नैयाव र' खुलिना नायनि खेबसे। आयौ पियास बिथिं एवगासिनो आरो इथिं सुपारि दिंखिया। मोसानायलै लिबुआ जि मोदोमखादो। साखा साखा अबथालाय खुदियानो स्रा हरस्रालायबाय आङो। बाल फालुआबो नाङानोखा। नावत्रा नायनि गोखैनि पार्टि। फैयाखै दं रावबो, रावबो फैयाखै। मा संनाय दैबार? नै लोगोफोर, आङो दाउ बेदर संनायदों। लकेल दाउ मासे दोङोमोन 1 किल', ओमफ्राय खासेल'सो आरो दाउ जायो। ओमफ्राय मिथिं बाजैजों मादैजों संगासिनो थाम धुम। ओइ नै आरो ओमफ्राय आं दा इखो लकेल दाउ संनोसै। आं इखो दे टाक्लाबो। इलाय माबा। हरदो नै दा सिखौ खिथिदो नायदो। ना दै सां नोंबो नायनि गैला आंनिया नै। ए खारबाय दा ओ माबायाव हानायावनो संनायावनो गोदानायावनो गैला इनिया न बुगो नंगौ नङा। गैला गला। ओइ नै फायबोदो खासे बोरै नायनि अराव अर जोंबासो आं लाबाय नोङो। लोगोफोर नै दिनै आंहा अरदाबाव संनायदो इमान गोबावनि उनाव थुङा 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 नै। ओमफ्राय अर फोजोंग्रायाबो इसो। ओमफ्राय मा जानथिनो अस्ति। नोंनिया बेलेग अरदाबानो। अरदाबानो। देनजारसो। इमान गोबावनि उनाव अरदाबाव संनायदो आं बा। खाजल लादों आङो। जाखाबाय। थुङा थुङा हाला। नै लोगोफोर एवनोसै आं। लंपेन्टखौबो होबाय दिखांना दानिया एबार। बा एवनानै खांना लाग्रोगोन आं। ए। खांजोबदै गोजा दिनैबा माबायदि जागोन हाय आं मिथिला। मा अ र' माबायदि जागोन दिनै आं मिथिला आरो हाबजोब्बाय नै मेगनाव मोदै। देनां बिदि संनांगोन मिथियाबा। नै जाना नायसै बयलार मानि मोनबाय। मेगना फारसे। हाबनानै जाबाय हाला दिनै समाव संनो मोनदों ना। जाहां जाना आरो खुगानिफ्राय मारै जादों? जाया। गोथाव बुंलाथ'आ। खुगायाव नै लोगोफोर लकेल दाउआ मोनसिगोन। गोथाव नुलायथारदोंहाय। 1 केजि थेवबो नै बाङायल' नुलायलाय आरो दाउला दाउ दाउला गोथाव नुदों ना। लिंदोबा। दे साखि दे साखि। गोदोर खानांगोन दे आङो साखि। मायाव थाखि नों साखि नों न'आ रुसिखौ रानथारगोन ना जाबाय दख' आंना होना दायो रानना थाबावगोन। बिखा होनि नामा? बेखौ आंनि फायाब्ला आय गासिबो दं। जादो जादो। मानो जादों गोथाव ना? टेस्टि। टेस्टि टेस्टि बरिया। जाबाय दा। मोनखाबाय ना? गोथाव संनो रोंखादों इनि रान्दिनियाबो। नाय मोनसे नाय बिथिंनिया मोनबाय दा नायलायनोसै आं बेदरखौ नायना नायनि मा अबस्था जादों ओइ नै ओमफ्राय आरो नैथिं दिंखियादो दिंखियादो एरनानै गारबाय फिसा सा दङालाय ओमफ्राय नै इथिं इथिंबाव मोननै साराय नै सारायथाम ओमफ्राय ओइ आं लकेल संगासिनो आरो बारि हाय नायदो दा जानोसै लारि लारि बयबो बेस्रा दहायनिफ्राय मावदो इयो फुंनिफ्राय मेंजोब्बाय। थान्दा थान्दा पानि जोंनिया सेरेब तेरेब सोलिया इयाव नै नै हायगासिनो इयो सुपारि नै नै अ गथ'फोरा ओमफ्राय थिं नै नै जागासिनो बयबो लारि लारि माबायदि जादों सख्ला हो? बुङाबो माबायदि जादों हिनजावफोर संनाया मोजां ए मोजां जादों दे। आं संनाया बोरै जादों आं संनाया? जलगाब माबायदि जादों हो मोजां जादों ए दिंखिया आरो सुपारि दा सुपारिखौसो जादो आरो दा मोजां दंबावो जानो ओमफ्राय नै खानाया माबा खुलुलु खनायाव हाबसोना दङ ओमफ्राय आंबो नै जागासिनो खानायासो गलाङो गोथाव खासेथिं हारसिं ओमफ्राय अन्थाइ गोजा इथिं जोंनिया जोंहानि अन्थाइ गोजायाव जनो मोनदो मालायफोरा पाकायाव जजोबदो इथिं आरो हायलायबाय हायनाय खामानियानो जोबाखैना एबारनिया दहायना सुपारिमोन दानिया दानियाबो बेदरानो नै जालालै ओइ नै माबाबाय बे एबारनिया ए मा लोंदोलै बारखं ओइ नै आरो ओइथिं आरो बोननाबो लांनायदो नामा थिखांथ' खेबसे नायनि ओइ नै बोननाबो लांनायदो दा न'आव जानो हागोन दे आं ओइ नै गोलैबाय नै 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 ओइ नै ओइ नै दहाय दै सिजानो गिनाया सन्दा मादि जादो टेस्टि गोथाव जादो मा लों सेकेन्ड नहले थार मायावमोन साइन्सआव न बा मालाय नै लोगोफोर बेदरखौ आङो जुमायदो लोंनि माइब्रानि ओमफ्राय दिंखियादो सुपारिदो जानानै ओमफ्राय जानो हायिखौ आं न'आव लाबोदोंमोन नै लोगोफोर ओमफ्राय बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय।